गाहाय आलासि हिसाबै बिटिसिनि चिफ एडभाइजार रबिनसन मोसाहारि बिथाङा फैगोन होननानै जोंनो खोथा होदों। आरोबाव राकेस्वर ब्रह्म बिथाङाबो फैगोन, एक्स एमएलए बिथाङाबो फैगोन आरो बिक्रम दैमारि बिथाङाबो फैगोन होननानै जोंनिसिम खोथा होदों। बेयाव बादायलायनाय जिथु हारिमु दिन्थिफुं, नङा होमबा, मोसानाय, बेवहाय गुबुन गुबुन हारिनिफ्रायबो बाहागो लाफैगोन नामा? बेवहाय जोङो गुबुन गुबुन हारिनिफ्रायबो लेंनाय जादों, जेरै झुमुर, बिहु आरो नेपालि डान्स। बेबायदिनो खाथि खाला जोङो गुबुन मोनफ्रोमबो हारिनिफ्राय जोङो मोसाखावरिफोरखौ लेंहरनाय जादों, बिथांमोना जाहाथे जोंनो मोजाङै दिन्थिफुंलांनो हायो। जोङो देग्लायसो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालाम नैबे माइनावस्रियाव बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जों देग्लायसो गिबि बिरगोस्रि रंजालि बैसागु हारिमु आफाद गोदानै दाजेननानै जों गाजा गोमजायै बैसागु बिदाय फोरबोखौ देग्लाय फालिनो थामथिम खालामदों। फैगौ मे दाननि 13 अक्ट'आव जोङो बे बैसागु फोरबोखौ फालिनो थाखाय थियारि जादों। बेनिखायनो गासै जोंनि सनितपुर हालामनि गासै रायजो राजानिसिम खावलायनाय थायोदि जे नोंथांमोना जोंनि नैबे बैसागु बिदाय फोरबोआव लैहोर लैहोर फैनानै जोंजों हेफाजाब होफैनो थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय। जोङो देग्लाय जोंनि बर' हारिनि जे बैसागु मोसानाय, बेखौ जोङो बादायनाय बायदियैनो होगोन। गासै रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय बाहागो लानो हागोन, गावनि गोसो बायदि मोसाफैनो हागोन। जों बेवहाय मोनसे हाबाफारि लादों, बे जागोन जे उदाङै मोसानाय। गोसो बायदि मोसानो हागोन, गोसो बायदि रंजानो हागोन आरो गावनि गोसो बायदि फुरथि खालामनानै थांनो हागोन। दामजु? जोंनि बेवहाय बर' हारिनि दामजु होनोब्लाथ' खाम, सिफुं, जथा, सेरजा, गंगोना, थरखा गासैखौबो थियारि लाजोबनानै फैनांगोन आरो जोंनि बर'नि जि गाननाय जोमनाय दोरोङारि, बे दोरोङारि गाननाय जोमनायजों जोंनि बेवहाय मोसानाय दिन्थिफुंनायाव बाहागो लानो फैनांगोन। मेथाइ खनगिरि हिसाबै सोरखौबा? निस्सय दङ, जोंनाव मेथाइ खनगिरि दङ। जेब्ला जों मोनाबिलियाव हारिमु बिलिफां जागोन, बेवहाय जों गसाइगावनिफ्राय जोङो हांख्रायनानै लाबोदों मुंदांखा मेथाइ खनगिरि जाखांफुनाय जिसि नार्जारि आरो लोगोसे बेजोंनो फैफागोन सनिया ब्रह्म होननाय। बिथांमोना जोंनि नैबे देग्लाय जोंनि नैबे हालामाव, राङापारा हालामाव फैजेननानै गिबि खेब आगान होगोन आरो जोङो मिजिंथिदों जे बिथांमोननि बे हारिमु कालसार नाइटखौ बयबो गोसो होनानै लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन। जोङो जोंनि बर' हारिनि हारिमुखौ अराय सम फोथांनानै लाखिनो थाखाय, जोंनि बैसागुखौ अराय सम फोथांनानै लाखिनो थाखाय बे थांखिखौ मिजिं लानानै जोङो गोदानै नैबे बैसागु हारिमु आफादखौ दानाय जादों।